जिरायनानै मनो अटो स्टेन्ड बहनो अरनो एडिसि समनि बहनो बनो लाम एडिसि लामप्रा म थाइंकाय लेलामानि थाइ माने जिरानिया तिनि 48 48तम ककबरक रिकगनिशन डे ककबरक डे हिनिमे असुं 1967 सालनि सिबि त्रिपुरा हास्टेओ दफाना हामजांनाय रक चबा खाय फायबाय यागुलो आमलनि आजरानि त्रिपुरा सरकार तिनि हाय सालनो बर बासिनो हारका जे तिनि सालनो बर सिरि ककबरक मानि ककब्रु ओ ककबरकनो बरक स्टेटनि हास्टेनि राज्यनि भाषा हनै बरक रिकगनिशन रेखा मारे गसिन हारका ओ सालनो बरम रुइनो जों तिनि अर विशेष के टीटी एडिसि हापांबाय जुगालिजाक कायसा नायथाथक जों कायसा अर पान्डा रेलि खायना थांदोंगो तिनि अर चिनि जत अर चिनि बरमनां पिउर क्रमयक ककबरक ताइ चिनि प्रिन्सिपाल चिनि खुम्पु एकाडेमिनि ताउ चिनि एमडीसी रक फायसबाय दङ अमाय खायनो जों तिनि अर चिनि हिमै थांगै जों तरक जों खुम्पु ति खायो खुमुलुं ति खायो जों नवायाव थांगै तिनि चिनि जे पान्डा जों ताउनि बागै तिनि अ पान्डाना जों संजाजाखा आबना जों सेरुइ एबं नायथक खायो जों सालायनाय अर कायसे खादुमानि बेलायखानो मा नंनो मा सासिनाय तिनि नाय सालो आगरतला थायो गोबां मा जायगायाव चिनि सिखला रक विशेष के स्टूडेंट रक त्रिपुरा हास्टेनि जे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बीएलके टीएसएफ टीआईएसएफ नि गोबां मा चिनि सेंग्रा रनो स्टेट गवर्नमेंट रमजाखा टाउन बागे रमजाखा माने तिनि नाय सालो और राज्यनि खरकसा विधानसभानि आदन बरमनां रामपद जमातिया जेबो कक्साका डायरेक्टली ककबरक रोमान स्क्रिप्ट इंग्लिश ककबरक बांग्ला स्क्रिप्ट सिंनाय आबनो चिटिङैनो चिनि आगरतलाव जों खादुमानि फनुका आबनि लगे लगे चिनि सेंग्रा रंबर रमखा आबो बेलाग्रा हामिया नों मालिगिया नों रामपद जमाति आं रवीन्द्र देवर्मा मालिगिया नों दा अरक रोमान स्क्रिप्ट नाय नों दा अरक बांग्ला मीडियम नाय नों दा देवनागरी नायबा जों तामोनाय सिङाव समा सानाय अर दुइ तीनटा भाषा कमिशन खा समाचरण त्रिपुरा भाषा कमिशन कुमुद कुंड चौधरी भाषा कमिशन पाइथागो पवित्र सरकार भाषा कमिशन और 99% चीन बरक जेखाने रोमान स्क्रिप्ट नाय दङ नों अ जागा अमा हायकाय हुसकानि मल कक सानाय साबो नों साबो मुख्यमंत्री अर निन हरबाय न खादिनि सानाय नों दा सोंनो दागिना नां बनि बागै चीनि सभा चलिनाय अमा हायकायनो जों तिनि बरम रुइ अ ककबरक सालनो जों गोथार हिसाबै जों गसिबो जों तिनि अर हिमबाद हिमनाय हामबाय।